ना एवग्रा हेदा नों नामा ए नोंनो आरोना बरिया एव हेल' गाइस दिनैनि भिडिअ बयखौबो बरायबाय जों दा हाबानि ना लांनो फैदो हाबायाव जाहोनो थाखाय बेटारि गारि लाना फैदो टंला टाउनाव लायनो ओंखारबोबाय जों दा जों टंला टाउन मोनफैनो हाबाय दान्दिसेनि उनावनो ना माबायाव बाजाराव मोनहैसिगोन ओइ खोना केजि 1200नि नानै इलिश नानै इलिश ओइ बे आरो 500 नारिया नाखौ दानजेनहांबायानो दानखांनाय लोगो लोगोनो जों नाखौ दिखांना लाना थांखानोसै डाइरेक्ट न' फारसे जोबसिगोन बारा गैला लाबाय ओइ प्लास्टिकआव मोनबा लाबाय रोजाबलांगौमोन खर' नै पिसखौ लां नोङो मोनथाम मोनब्रैसो बारा नाखौ दसे नाबाय माथो काट्रा स्पिड दाना होदो माबा मोनसेल' होबानो जाबाय थाखोनसो बेनि सायावनो फज'बाय मोनसे ना मोननै होनजायो दसे दाखांबाय घन्टासेखौनो नाङासैदां ने ना एवग्रा हेदा नों नामा ए नोंनो आरोना बरिया एव जोबसिगोन माथो उदैया दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाखिखौ गाबोन हाबानि भिडिअखौ गाबोन नेक्स्ट भिडिअआव नुफिनसिगोन